खुलुमबाय, आंनि मुङा मुसि बलेन दैमारि। आं दिनै नोंसोरनि सिगाङाव फंनैसो बाथौ धोरोमनि सोमोन्दै सुंद'यै आं सावरायनो सानदों। गिबियावनो माबा मोनसे गोरोन्थि जायोबा निमाहा बिग्रोनाय थाबाय। बाथौ धोरोम, बाथौ गायसननानै सिबिनाया नोंनि थाखायल' नङा, बे गासै बर' हारिनि थांना थानायनि थाखायबो सिबिनाय जायो। माबोरै होनोबा नों सिबिगोन, आं सिबिगोन, बर'नि धोरोमा जेरावबो गोसारगोन। बेनिखायनो गासैखौबो बाथौ गायसननानै सिबिनो थाखाय आं खावलायहरबाय। आं सानो हारिखौ गोग्गो खालामनो थाखाय, गावखौ गोथारथि खालामनो थाखाय, गावनि मोजांनि थाखाय, न'खरनि आलो गोजोननि थाखाय गुबुन धोरोम लानो गोनांथि गैया। आं बुंदों बाथौ धोरोमाव थानानैनो नोंसोरखौ खावलायदों, बाथौखौ गोथारै सिबिनो नाजा, साब सिखोनै लाखि। आं दिनै नोंसोरनियाव बर'फ्रा मानो गुबुन धोरोम लादों एबा गुबुन धोरोमाव मानो बास्लायदों बेखौ आं सुंद'यै फोरमायनो सानदों। जोंनि बाथौनि सोमोन्दै गुवारै फोरमायनो एबा बुजायनो हानाय सुबुं अनजिमानि खम बिबांनि गेजेराव एबा सुबुं गैयैयाव जोंनि बाथौ धोरोमजों बुंनो थाङोब्ला गोबाङानो जाला लोंला बायदि गाज्रि हुदाफोरखौ दासिमबो गाराखै, जायनि जाहोनाव दिनै गावजों गावनो गोरोबलायनाय बुजिलायनाय गैयैयाव दिनै गुबुन धोरोमाव बर'फ्रा थांगासिनो। दिनै गुबुनफोरजों फाव फान्दायनानै गोदै गोदै राव गोजावनानै गुबुन धोरोम लागासिनो दङ। बे माबोरै? आथिखालाव गोबां मानसिफोर दङ जानला मानला बाथौनि सोमोन्दै बुंनाय, बाथौनि सोमोन्दै मिथियालासिनो बायदि राव बुंनाय। गुबुना सोंबा सोरबा बुङो बर'फ्रा सोर इसोरखौ सिबियो, अब्ला फिन होनोसै जों बर'फ्रा शिबखौ फुजियो, मा होनदों बाथौआनो शिब, बे बाथौआव शिब थायो। बे गोरोन्थि नंगौना नङा? थारैनो बे गोरोन्थि जोंनि बिदि साननाया। बाथौ सिबिनाया बार, हा, दै, अर, अख्रां बे मोनबाखौ सिबिनाय जायो, बेखौ गोसोआव लाखि। आरो बाथौ महरै बे मोनबाखौ बाथौआव मोनबा बान्दोजों हेबना दोनदों आरो बे मोनबायानो बाथौ महर मोनदों। गुबुन धोरोमाव थांना ना बेदर जानो मा होनो ना बेदर जानो गारनाय, जौ सेरेब लोंनो गारनाय, जानो गारनाय, गावजों गाव मुगैलायनाय, नासयलायनाय, बाथौ धोरोमखौ गारहोना गुबुन धोरोम लाहोनाय, बेथ' मोजां जायाखै। गावखौ बर' हारिखौ मोजां लामाजों दैदेनलांहोनोबा गुबुन धोरोम लानांगौनि गोनांथि गैया। ना बेदर गारनो, जौ सेरेब लोंनायखौ गारनानै गुबुन धोरोम थांबाल' गारनांगौ बे नङा। जोंनि धोरोमाव, जोंनि बाथौ धोरोमाव थानानैनो बेफोर जौ लोंनाय बायदि गाज्रि हुदाखौ गारोबा मोजांनि खोथा, आरो आं बेखौ गारनांगौ होननानै सानो। बर' हारिनि थैनाय थांनायखौ सानदोबा, गावनि मोजांखौ सानदोबा बे बाथौ धोरोमाव थानानैनो हारिनि गावनि मोजां हाबाखौ मावनो हायो। आं बुंदों बाथौ धोरोमखौ गारना सोर साबेसेया मोजां लामाजों दैदेनलांनो हादों? सोर साबेसेया जौ सेरेब लोंनो संनो बानायनो गारखो? सोर साबैसेया ना बेदर जानो गारखो आरो साबैसेया मोजां लामाजों आगान सुरदों? सोर साबैसेया बाथौ धोरोमखौ गारना गुबुन धोरोम लाना बेसेबां लाब जाखो, बेसेबां खौसेयाव फैखो? सोर साबैसेनि साननाया जाफुंखो, बेसेबां हास्थायनायखौ मोनफुंनो हाखो? सोर साबैसेया पाप मावनो गारखो? बेफोर बायदि बायदि सोंथिया जाखाङो। नों जुदि सानदों गुबुन धोरोम लाना पाप उद्धार जागोन, पापनिफ्राय उद्धार जानो हागोन, बेफोर मा राव? बे रावाथ' जाथावा। थैनो गोनांबा जेरावखि धोरोमाव थाङा मानो नों थैखागोन। गुबुन धोरोम लाबा 10 बोसोर 20 बोसोर बारा जोरसिनगोन नामा? नोंहा माबा मोनसे मुलाम्फा जागोन नामा? जाया, बे रोखा। आरो बेयाव आरोबाव मोजाङै आलो गोजोन रायजो जानो हाबावगोन, आरोबाव जोरबावगोन, गोबाव सम थांगोन, पापनिफ्राय उद्धार जागोन, बेफोरनि खोथायानो फैया। बर'फोरखौ बुरखायनानै गुबुन धोरोम लाहोनाया पाप खामानि नंगौना नङा? बेबोथ' पाप। बेनिखायनो बर'फोर खौसे जा, खौसे था। आबां जाबां सानबाय दाथा, मालायनि गोदै रावाव दा गोजाव। आं बुंदों बयनिख्रुइबो पापिसिन सुबुङा जाय सुबुङा एबा सोरबा सासेया इसोर होनना फोथायनानै फुजिनायखौ गारहोना धोरोम लाहोयो, धोरोम गारहोनानै गुबुन धोरोम लाहोयो, बेफोरसो पापिसिन, बिसोरसो पापि सुबुङा। बे माबोरै गावदि सासे इसोर सिबिसुलाबा, धोरोम सुलाबा, मालायनि इसोर सिबिनायखौ नुवा, मालायनि इसोर होनना सिबिनाय एबा फोथायनायखौ फोथाय खेबस' खालामनानै गुबुन धोरोम लाहोनाय सुबुंनिख्रुइ रावबो पापिसिन बिगोमा जानो हाया आरो पापिसिन सुबुं गैया, बिसोरनो पापिसिन। दिनै गावखौ गोथार लामाजों लांनो साननाया गावनो पापि, मा होनो पापनि खामानिखौ मावलांगासिनो दङ। गुबुन धोरोम लाग्राफ्रा बुङो बाथौ धोरोमारिफोरा पापि गोजा, इसोर सिबिनाया खालाय दैफोन सिबियो, दाउ फारौ हाथारना बोरमा बायदि दानथारना इसोर सिबियो। बे खोथाखौ सानोबा जोबोद दुखु नाङो। बे नियमा गोदो गोदाय आजै आजौ आबै आबौमोननि समनिफ्रायनो नेम खालामबोनाय, बे दानि नङा। दा बे इसोर सिबिनायनि बेलायावबो जों थारैनो एसे गुवारै बाथौ सिबियारिफोरा माबा बायदि गाज्रि हुदाफोरखौ गारनानै मोजां मोजां हुदाखौ, मोजां मोजां नियमखौ लानाया मोजां, आं बेखौबो सानो। दा बेफोरबायदि दाउ अमा हाथारनाय सिथारनाय बेफोरखौ लानानैनो जोंखौ गुबुन धोरोम सिबिग्राफ्रा पापि होनो एबा पापनि लैथोआव गोजावनानै दङ होनो। गुबुन धोरोम लाग्राफ्रा सोरगोफुरि आरो नोरोफुरिनि फाराखौ लाबोयो। आं सोंदों नोंसोरनाव, गुबुन धोरोम लाग्राफोरनाव दिनै सोरगोफुरिनि खोथाखौ, सोरगोफुरियाव थांना फैनाय दं नामा? सोरबा पापि सुबुंखौ नोरोगाव थाहोनाय, खास्थि होनायखौ मा होनो सोरगोआव थांनानै नायना फैनाय दं नामा? गैया। बे खोथाखौ जोंबो फोथायो जे सोरगोआव सोरगो दं आरो नोरोग, सोरगोनि उल्था नोरोग, बेखौ जोंबो फोथायो। नाथाय ओरैबायदि फोरमान होनो नागिरदों बिसोरो गुबुन धोरोम लाग्राफ्रा जे बाथौ इसोरानो गैया, बाथौ सिबिनाय बाथौखौ सिबिबाय थायोब्ला सोरगोफुरियाव जायगा गैया एबा थाहैनो मोननाय नङा, बेफोरबायदिया। रावखौ जों खोनानो मोनदों एबा खोनाबोगासिनो दङ। जुदि बेबायदि फोरमान होनो सानाखैबा मानोथो गुबुन धोरोम लाग्राफोरा बाथौ सिबियारिफोरखौ बाथौ धोरोमखौ गारनानै गुबुन धोरोम लाहोदों मानो? आं बाराखौ बुंला। जोबनायाव आं गासै बाथौ सिबिग्राफोरखौ आं गुरै खावलायदों, इसोर सिबिनायनि सिगां जौ लोंनाय एबा जानाय लोंनाय बायदि गाज्रि हुदाखौ गारनानै गोथारै इसोरखौ सिबिग्रो। सिबिनायनि उनाव जा जानांगौ जा लोंनांगौ बेफोरखौ खालाम। लोगोसे आं बुंबावदों, जोंनि बाथौ धोरोम सिबिनायाव गोबाङावनो गामियारियानो जा टाउनारि नोगोरारियानो जा गाज्रि हुदा दङ। जोंनि बाथौ धोरोमजों लोगोसे नांजाबनानै दङ। बेखौ जों मोजां गाज्रिखौ सालिख'नानै मोजांखौ लाना गाज्रिखौ ज्राब गारनाया मोजां। आं बेखौ खावलायबाय। लोगोसे आंनि दा बे धोरोमनि सावरायनायखौ आं एसेयावनो दोनथ'बाय। आं उनाव आरोबाव सावरायबावगोन, गोबां सावरायनो दंमोन। आं दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। जै आफा बोराइ बाथौ, जै जाथों, जै बर' हारिनि। गोरोन्थिखौ आं जोबनायाव निमा बिबावबाय। गोजोन्थों, एसेनोसै।